खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ दिनै आसाम नाङै आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'नि लांगोनायाव आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादनि सिलेबास आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आनजादनि एडभार्टिस बिलाइखौ सावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो आसाम जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव पेपार 50 नम्बर सोसननाय आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आनजादाव बर' रावनिफ्राय पेपार 20 नम्बर सोसननाय दाबिफोरखौ लानानै दाबि दैखांबोदोंमोन। नाथाय बर' रावखौ दासिमबो बेबादि गोजौ थाखोनि आनजादाव सोसनाखै। बेबादिनो बावैसो सान सिगाङाव थामहिनबा 14 जुलाइ खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बे दाबिफोरखौ लानानैनो क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन IAS नि गेजेरजों गुवाहाटी हाइ कर्टनि रेजिस्ट्रार आरो गुवाहाटी हाइ कर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। नाथाय गोसोखां बिलाइ होब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दिनै BTR जों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला मावख'आव पेपार बिलाइ सावनानै गोख्रों सोमावसारदों एबसुआ। नोंथांमोना नोजोर होदोंना बर' रावा दिनैनि दिनाव मोनसे गाहाय थाखोनि राव नंलिया, जेराव भारत संबिजिरनि 8थि फारिलाइनि मोन 22 रावफोरनि गेजेराव बर' रावाबो मोनसे आरो बर' रावा आसामनिबो लोगो रावारि महरै थामहिनबा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै थांनाय माखासे बोसोर सिगांनो मोनफुंनो हादोंमोन। नाथाय दिनैसिम बर' रावा आसामाव बाहायजायाखै थामहिनबा आसामनि गासै जिल्लायावनो बाहायजायाखै। बेखौ लानानै बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां जानानै फैदों। दिनै गुबुन गुबुन जिल्लायाव एबसुआ सोमावसारनाय बायदिनो धेमाजि जिल्लायावबो मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालि आरो जुडिसियेल कर्टफोराव साख्रिनि थाखाय लिरनाय आनजादखौ बर' रावजों मोननांगौनि दाबिजों सा 100निबो गोबां एबसुनि सोद्रोमाया सिमोनसापुरिनि मावख'आव सोमावसारदों। दिनै CRPF कब्रा बिर जवान प्राणेश्वर कचनि जिउ गैयै देहाखौ न'आव लाबोनानै जोबथा बिदाय खालामबाय। क'क्राझार मागुरमारि राबापारा गामिनि 209 नम्बर कब्रा CRPF जवान प्राणेश्वर कचआ झारखंडनि बकार जायगायाव नक्सालिफोरनि बेरेखा अपारेशनाव अबथिरायै जिउ खोमाना लानाया हादोरजों लोगोसे आसाम आरो क'क्राझार नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। दिनै बिर जवान प्राणेश्वर कचनि जिउ गैयै देहाखौ न'आव लाबोनानै जोबथा बिदाय होयो। जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव नुजाथियो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन, क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, MCLA देरहासात बसुमतारी, पुलिस खुंथायनि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ रायजोआव दासान्दि एभिक्सन खालामनायनि हेंथायै गोख्रों हेंथा दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो फिन आरोबाव नमनि आसामनि उनाव खुंथाया आपार आसामनि गलाघाट जिल्लानि बाहागो उरियामघाटआव होखारनाय एबा एभिक्सन खालामनो हाबाफारि लानो थांगासिनो दं। नैथि गिदिर बिबांनि होखारनाय अपारेशननि जायगाया फ्राय रोखा जाबाय, जेराव बेखौ मिथिनो मोननाय जादों दि खुंथाय सोरखारा फोरमायथिदों 3000 बिगासो हायाव एभिक्सन खालामनानै सुबुं थानाय ओनसोलखौ होस्रांगोन। मख'जाथावदि खुंथाय आरो हाग्रा बिफाना होखारनायखौ रोखा खालामनो थाखाय गुदि नायबिजिरनायखौ जागायखाबाय। हाग्रा बिफाननि गोबां दोलोफोरा उरियामघाट सिमायाव दयालपुर आरो पिटाघाट केरबारिजों लोगोसे गोबां गामिफोराव नायदिंहैनो जागायदों। मख'जाथावदि खुंथायनि होखारनाय खामानिफ्रा ओनसोलनि गोबां जायगायारि आफादफोरनिफ्राय मदद मोननो हादों। बे गुवार ओनसोला थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो दखल खालामग्राफोरनि आखायाव दं। बेनिखायनो जायगायारि आफादफोरा सोरखार आरो खुंथायखौ होखारनायनि राहाफोरनि थाखाय गावसोरनि मददखौ फोरमायथिदों। बेराफारसेथिं गवालपारायाव पुलिसनि गुलि गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। 12 जुलाइ खालि खुंथाया गवालपारानि पाइकान रैखाथि होजानाय एबा होखारजानाय हाग्रा ओनसोलाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन, जेराव 1038 बिगा हाखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामदोंमोन आरो 1080 नखरफोरखौ होखारदोंमोन। 17 जुलाइ खालाराव मोनसे रिपर्टआव बुंनाय जादों दि पाइकाननि थासारिया गिख्रंथाव महर लादों, जेराव सासे न' सिमफायजानाय एबा एभिक्सन खालामनानै होखारजानाय सुबुं चकवार हुसेना पुलिसनि गुलिजों जिउ गोमादोंमोन। कुतुबुद्दीन शेख मुंनि सासे गुबुन सुबुङा जोखोम जानाय सुबुंखौ पुलिसआ गावदोंमोन। कुतुबुद्दीनखौ गोब्राब थासारियाव GMCHआव दैथायहरनाय जादोंमोन। फुङाव होखारजानाय सुबुंफोरजों पुलिस आरो हाग्रा बिफाननि गेजेराव फिन आरोबाव दाङाबाजि जादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ थासारिखौ सामलायनो थाखाय गोबां बाराव गुलि गावदोंमोन आरो माखासे पुलिसआ जोखोम जानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों।
आलास्का पेनिनसुलायाव रिक्टार स्केलाव 7.3 मेगनिट्युड गोख्रैथिनि बांग्रिं मावदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय होननानै बुंनांगोन। US जिअलजिकेल सार्भेआ फोरमायनाय बादिब्ला बांग्रिंआ आलास्का पेनिनसुलानि मिरुआव थानाय पप द्वीपआव सेन्ट पइन्टनि खाथियाव जायगायारि सम बादियै सानजौफुनि 12:30 रिंगानि एसे उनाव मावदोंमोन। बे बांग्रिं मावनायनि थावनिया 10 किल'मिटार (6.21 माइल) गोथौआवमोन। बे समावनो मिगजिन टेक्न'लजिकेल मुलुगसोलोंसालिया मोनसे इंगित होदों दि खहा खालामनो हानाय बांग्रिंखौ 7.0 आरो 7.9 नि गेजेराव थाखो राननाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि देग्लाय बोसोराव दिनैसिम बे गोहोनि बांग्रिं मावनाया मोन 10 निफ्राय 15 खेब बांग्रिं मावनायनि रादाब मोननाय जादों। अदालगुरि डिमाकुसि पुलिस थानायाव दुंहाव थासारि सोमजिदों। एक्सिडेन्ट खालामगिरि दायनिगिरिखौ पुलिसआ हगारनायनि जाहोनाव रायजोनि खुद्रिसारनाय। थांनाय 15 जुलाइ खालि डिमाकुसि हास्रां गामिनि मारुवा बर' 46 बोसोर बैसोनि सासे आबादारिखौ मटर साइकेलजों सौग्रावहोना गोथौयै जोखोम खालामनाय दायनिगिरिखौ डिमाकुसि पुलिसआ हमना लाखियालासेनो हगारहरनाय जाथायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि खालामदों। दायनिगिरिखौ रायजो राजाफोरा नागिरना डिमाकुसि चाइन थानायाव होंगो दोंगो खालामफैदों। मैया बेलासिनि 4 रिंगासो समाव सुक्लायनि सासे मानसिया बाइकजों मारुवा बर'खौ एक्सिडेन्ट खालामनानै उनाव गोब्राब जोखोम जानायाव मारुवा बर'खौ डिमाकुसिनिफ्राय गुवाहाटी फारसे लांबाय थानाय समावनो लामायाव जोबथाहां बोदोंमोन। दिनै बेखौ लानानैनो नखर आरो गामिनि फोलेरफोरा एबा सुबुंफोरा थानायाव थार बिजिरनायखौ नागिरना रायजो राजाफोरा दुंहाव थासारि खालामदों, जेराव पुलिसनि खैसाराव न्याय मोननांगोननि भुगिनांनाय नखरा दाबि खालामदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिजिरसालियाव NIA केस नांनानै थानाय एबा NIA केसजों एक्टिभ जानानै थानाय सा 36 बारग' NDBफ्रा बे साननैसोनि गेजेरावनो बेल मोननो थांगासिनो दं। बिथांमोननि जोबथा हियारिंनि फिथाय मोननो थांगासिनो दं। आसा खालामो गुबुन बारग' NDBफ्रा उदां जानानै फैनाय बादिनो गासैबो क'क्राझार बिजिरसालियाव NIA केसजों एक्टिभ जानानै थानाय बिथांमोनाबो जाहाथे थाबैनो उदां जानानै फैयो आरो गावनि बिसि, नखर, गथ' गथायजों लोगोसे जयैनो संसार जाफैनो हायो। बेराफारसेथिं NDBनि गायसनगिरि आरो आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि बेल हियारिंआबो मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला 2025 मायथाइनि जोबनायाव बिथांनि बेल हियारिंआ जागोन। आसा खालामो बिथाङाबो जाहाथे थाबैनो उदां जानानै फैयो जोंनि गेजेराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।